खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। SSC कनस्टेबल 2018 केन्डिडेटफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैयायो SSC नि वेबसाइटआव नटिस होदो। बे नटिसआव दङ 2021 मायथाइनि 20 जानुवारि खालि बे SSC कनस्टेबलनि 2018 नि फोरनि थाखाय फाइनेल मेरिट लिस्ट होगोन। बेयाव 20 खालार होनाय दं। माब्लाबा समाव बे 20 खालारनि खानसे खाननै सिगां आरो खानसे खाननै उन बेफोरबायदि जायो। नैबे रिजाल्टआथ' फैखाथारसिगोन नालाय जेबो जिंगासिनांगौ गैला। जाखिनि सम थांबाय बेखिनियाथ' थांबायानो। बे फैगौ समनि थाखाय बयबो थियारि जालायनानै थादो। देहाफोरखौ थाग थिग खालामना लाखादो। बेखिनियावनो लाखिथ'नाय जाबाय। गोजोन्थों।